आयदै गरमा लाजायाहाय बेथेबो नै थालिर बिलाइ हादों आं लोगोफोर गोजौनिफ्राय इखौ आं नै बे बस्थायाव जाबनानै लानोसै आं बेखौ मा खालामनांदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो नुनो मोनगोन आं बे थालिर बिलाइखौ बहालांहांदो जाबनाया जाबाय आंना एबार आं इखौ ओरैहाय बामसंनानै लांनोसै ओरैबायदि गिलिर बुरजाथार जादों बुरजाथार आरो ना फुख्रियाव हैयानदों लोगोफोर ना फुख्रियाव थालिर बिलाइ जायोना ग्रास काटआ बिनि थाखाय आयदै बुरजा हाना लाखाबाय आं सानफ्रामबो होफैबाय थानांगौ नालाय सानफ्रामबो नङा साननैजों खनसे आरो सामथाइ गोजाहाय साहा बिराद मोजां जाबाय नै बोथोरा लांगासिनो आं मोनसिगोनबो बारि उनावनो नै आयौ नुगोना नुवाखै आरो मोनफैबाय मेंलायबाय नै थालिरा आयै गारहरनोसै र' दाखालि होफैनाय माखाखौ जाजोब्बायानो इनो स्र' स्र'नो ओमफ्राय बेलेग थालिर बिलाइनिखौ जालाया जे आइथिया ओमफ्राय सावा इफोरनि थालिरनि बिलाइखौल' जायो ओमफ्राय सिनि साम्फा इफोरनिखौ होफैबाथाय माबा इनै थायो बिलाइआ नै दाखालि सावानिखौ होफैदोंमोन आं ओमफ्राय सावानिखौ जाजोब्बाय सन देन्था गोजासै नै नोंथांमोननो खिन्थिनि र' नै दाखालि होफैनाया इनै बिलाइ गैखाला ओइ बिजौआवल' एसे दै नाङि दङ ओइफोरखिजाबो दंलाबायो ओइखिजा ओमफ्राय नै सिनि साम्फा थालिर ना मा होनो इनि बिलाइखौ होफैदोंमोन खोमा इनै जायाखै आं दा इखौ मोनसे मोनसे गारहरनि मालाय फैनानै जाफैगोन खाथियावनो गारनोसै आं थांबाय ओरैहाय नै जानि फख्रिया दैया फटक लानो हामसोना दङ मोननैसो फट' लालांगोन र' नै बिराद साफा जाना दंखायो फट' लानि र'